प्रमद बर'आ हारि फानबाय जाति फानबाय जोंनि मोनखानाय गोहो बिटिसि बेखौ दिनै बे फाननानै जाबाय दा जोंहा जि सक्ति दंमोन बिटिसिआ बेखौ दिनै बिटिआर सुक्ति खालामनानै बिनि पावारखौ सेस खालामबाय बे हिसाबै बियो रायजो फानग्रा फायखारि नाम मोनबाय बियो आरो बिनि बादैबो बे जोंहा गोदो गोदाय आबै आजौमोन जोङो रायजो खुंलांदोंमोन बे जायगाखौ प्रागज्यतिष रायजो बे प्रागज्यतिष रायजोखौ बे फाननानै जाबाय कलिताफोरनो बे प्रागज्यतिष रायजोआ बर'फोर नङामोन कलिताफोरनिसोमोन होननानै बे दिनै बिटिसिनि जायनाखि बाजेट सेसन बेयाव 24 तारिख खालि एप्रिल दानाव बे थांखि लानानै माने 22 डिसेम्बरखौ कलिताफोरनो मोनसे रेस्ट्रिक्टेड हलिडे होनाय जाबाय गथे बे रायजो फानग्रा जाति फानग्रा प्रमद बर' दा दिनै जों बेखौ बयबो सिनायबाय दा बेहा दिनै जेरावबो जायगा गैलिया गावनि तामुलपुर जिल्लानि जायनाखि दतमा गयबारि तामुलपुर जिल्लानि गयबारि समस्ति बे गयबारि समस्तियाव दिनै बे जायगा गैलिया जेननो नागिरबाय बियो बेयाव दा जायगा मोनैनि बबाव थांनो अबानो बे जाबाय दा बिनि जायनाखि जाति फाननाय हारि फाननाय रायजोखौ थगायनाय सानफ्रोमबो थगायबाय थानाय रायजो राजाफोरखौ बेखौ दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ गावनो स्वयं दुखु मोननानै बिनि सायाव साजा होनो थाखाय दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ स्वयं गावनो दिनै दतमायाव लिंलांबाय गावनि जोनोम जायगायाव बेखौ लाबोबाय दा जोंनो दायित्व होबाय जे दतमानि रायजो राजाफ्रा दिनै बेखौ साजा होनांसिगौ बे दायित्वआ जोंनि बेखायनो दिनै दतमानि आइ आफा रायजो राजाफ्रा बयबो दायित्व लानांगौ जे बड'फा उपेन्द्र ब्रह्मआनो जिथु बेखौ लाबोबाय जेब्ला बे जायगायाव साजा होनो थाखाय जों दिनै एखे खुनु खोथा गैया बे थगायसुला जाति फानग्रा हारि फानग्रा जोंनि बिटिसिनि गोहो फानग्रा बेबायदि थगायसुला मानसिखौ जोङो नारथम नुथम खालामनानै बे बड'फानि जायगायाव जोङो एखे सल्थम होनांगौ बे मानसिखौ दा बड'फा बेखौ लुबैदों बेखायनो जोङो दिनै दायित्व लानांगौ बेखौ फेजेननो थानांगौ बे दतमायाव जों बेखौ जायगा होनो नाङा दा जों बयबो बे रायजो राजाफोरखौ बयखौबो जों खावलायदों फैगौ जाहाथे भटआव जों बयबो बे प्रमद बर'खौ फेजेननो थाखाय दोले बोले ज' ओंखारनानै जाहाथे बयबो माने नांगोल सयै भट होयो जों बेखौनो बयबो खावलायदों रायजोफोर दं होनबा दतमा समस्तिनि रायजो राजाफोर खौसे जा दतमा समस्तिनि रायजोफोर खौसे जा प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव दतमा समस्तिनि बर'फोर खौसे जा दतमा समस्तिनि बर'फोर खौसे जा जोङो रायजोफोरजों दंफैयो दा सेरफांगुरिनि एखेरे ओरै साहा जायै बे थाइगिरगुरि जायगा दा जों बे जायगायाव फैनाय जाहैबाय बे आइ आफा जाम्बा जाम्बि गोरिब गुन्द्राखौ लानानै जों मिटिं खालामदों बे जोङो फैगौ बिसायख'थियाव जों मा खालामनांगौ खालामनांगौखौ लानानै दा जोबोद दुखु मोननाय फैयो जाम्बा जाम्बि जायगा मानसिफोर बिसोरो जेबो गैया दा दिनै बिसोरखौ लानानै दिनै प्रमद बर'फ्रा गेलेगासिनो दङ माने नासयगासिनो दङ बेखौ कन्ट्रल खालामसै दा जोंनि बे जायगानि गोरिब गुन्द्रा आफा जाम्बा जाम्बिखौ जोंनि दानि सरकारा थगाय थुजि खालामनानै दोनगासिनो दङ दा जोङो लुबैदों प्रमद बर'आ जिथु हारिखौ थगायबाय जातिखौ सिबिबाय थगायबाय बेनिखायनो नैबे दतमा समस्तियाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जायगायाव जाहाथे जों बेखौ जोङो एखे थगायसुला होननानै जों जाहाथे बेखौ उदखार खालामनो हायो बेनिखायनो जों गामियाव फैदों आइ आफाखौ लानानै दा जोङो बे जायगानिफ्राय जों ओंखारसिगोन दा बयबो बे जायगानि रायजो राजाखौ दै होनो थाखाय खावलायदो रायजोफोर दे बयबो दे मिसलिया मास्टार प्रमद बर' मुर्दाबाद फायखारि प्रमद बर' मुर्दाबाद बर' रायजो बिक्रि खुरा प्रमद बर' मुर्दाबाद असान्थिर नायक प्रमद बर' मुर्दाबाद हारि फानग्रा प्रमद बर' गो बेक थगायसुला प्रमद बर' गो बेक सुइजारलेण्ड बहा बोरे सुइजारलेण्डआ बहा बोरे नखर साख्रिया बहा बोरे प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव